Justice. Unda Kurmi no Sulibo. Unda Kurmi no Sulibo. Bazar Nepalpara Bazar Serpanguri, Kokrad District Andani, Irakdaw Nazari, Website Summit सासे प्रेसिडेन्ट मोन आं जेसेबां दखानफोर जेसेबां बिजनेस दङ बेखौ आंखौ प्रेसिडेन्ट सायख'नायाव आङो बे दायित्वखौ लानांगौ बायद' जानानै फैदोंमोन ओमफ्राय बे दायित्वखौ लानानैहाय जेब्ला जोंनि बे सेरफांगुरि बाजार ओनसोलाव मोनसे एग्रिकालचारनि प्रजेक्ट जे एग्रिकालचारनि प्रजेक्टखौ थांनायनि फुराना बाजार कमिटिनि जाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिमोन बे बिथांमोनहा बेखौहाय एनअसि होनानैहाय बेवहाय जे जाहाथे बेवहाय माने जेबो दखान गैया बे जायगाया अपेनसो दा एग्रिकालचार प्रजेक्टखौ बिसोरहाय लानानै फैदोंमोन ओमफ्राय दा बे एग्रिकालचार प्रजेक्टखौ लानानै फैनायाव जेसेबां दखानदारफोर दङ जोंखौ लेंहरजोबनानै मिटिं खालामनाय समावहाय बुंबाय जे जोंबो सोंफिनबाय आरो बे एग्रिकालचार प्रजेक्टआ जेनेबा न'आ मा सिस्टेम जागोन दा बिसोर बुंबाय जोंखौ न'आहाय खालि थिं थागोन ओमफ्राय साइडआव खुन्थिया लांदांसो जागोन लांदां जायोबाथ' दानि जुगावहाय लांदांआव दखान जेबो दखान होनानै जानो हाया सोरनाबा सना दखान दङ बेखौहाय लांदां दखानाव मारै होनो सोरनाबा गालामाल दखान दङ माइरं दं दालि दं बेफोर लांदां दखान बे लांदां दखानावहाय मारै जोङो दखान होनानै जानो हानो प्लास जोंना अलरेडि जोङो कर'ना महामारिनि आन्दारावहाय ओरैनो जोङो 2 बोसोर रानिं जोङो जेबो मावनानै जानो हायाखै बेसेबां खस्थ' जोङो भुगिनांबाय दा बे खोथाखौ जोङो साननानै बेखौ आरो बिसोर बुंबावदोंमोन मा जे एग्रिकालचार प्रजेक्टआवहाय 2 बोसोर समय लागोन जेब्लासिम 2 बोसोर कमप्लिट जाया गावसिनि बिल मोना जोङो बे न'खौहाय जोङो बेरा होनानैबो लानो मोना लांदाङैनो थानांगौ दा बिसोर जोंखौ बिदि बुंनायलाय ओमफ्राय दा जेसेबां जोङो माबा दखानदारफोर दङ बे जुक्तिखौ बे प्रजेक्टखौ जोङो मोजां मोनैलाय आरो जोंनाव अलरेडि फ्लट दंखायो साइडआव आलदा जायगा दं लांदां जायगा दङ बेयावहाय बिसोर बानायनो हागोन जेराव अलरेडि दखान दङ बेखौ मानो सिफायनो दरखार अलरेडि बेयाव भेराइटिस गासिबो रोखोमनि दखान दङ A to Z दा बे दखानखौ जोङो सिफायनो राजि जायैलाय जोङो ज' जुक्ति जानानै बेखौहाय जोङो एप्लिकेसन होनाय जादोंमोन जे BDO बायदनाव ओमफ्राय सार्कोल अफिसार बायदनाव DC बायदनाव जोङो गासिनावबो जों एप्लिकेसन होदों जे बिसोर जोंखौ वार्निं होदों जे गावबागाव दखानखौ सिफायनानै लानांगौ जानुवारि 13 थारिखनि गेजेराव नङाबा खोथाया गाज्रि दं होननानै जोंखौ सिगिदों रामफलबिल आन्चलिक एबसुनिफ्राय आरो प्लास बाजार कमिटि आरो बाजार आरो टेन्डार कमिटि बिसोर मोनथाम ग्रुपआ मिलायनानै जोंखौ बिदि सिगिनायलाय जे सिफायनानै लानांगौ दा बेवहाय जोङो गनायनानै लायाखै जोङो आयेन मथ' जोङो थांदों आयेन मथ' थांनानै जोङो आयेनावहाय जोङो हाइकर्टआवहाय पेटिसन होनाय जादों दा आयेना जोंखौ जुदि माबा लिखित जोंखौ लिरनानै होयोबा सिफायनांगौ होनोबा जों सिफायगोन जोंहा बेवहाय जेबो आपत्ति गैया दा बिसोरनि खुगायाव जोंखौ गावनि सिफायनानै ला होनायाव जोङो बे खुगाजों बारबोलि बुंनायखौ जोङो जुक्ति मोनाखै दा जोंखौ लिखित होयोबा जों सिफायगोन जोंहा बेयाव राजि दं जोंहा जेबो बेहाय अबजेक्सन गैया बे खोथाखौ लानानै बिसोर दासिमबो बे दखानखौ सिफायनो हायाखै बे मोनसे बिसोरनि पार्सनेल दुसमननि गोसोआव लानानै दंखायोमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय सम बिसोर जेब्ला समय मोन्दों अब्लानो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसिबां ग्रुपआव दङ वेबसाइट समितिनि बिसोरखौ फैयै थिखिना लांनानै दंखि होदों अफिसाव लांनानै बुनायनि दंखि होदों दा बेफोरखौ रावबो थाङैलाय बे थाङैयाव बिसिबां खोथा दङ जोंनाव फैनानै रायलायफै बे खोथाखौ बुंदों ओमफ्राय जोङो बे खोथाखौ बुंनायावहाय बिसोर जोङो केस होनाय समावहाय बे दखाना दासिमबो बायाखैमोन आरो ओमफ्राय दा बेनिफ्राय बे दखानखौ सिफायनो हायैलाय बे थानानै ओमफ्राय जोङो रावबो थाङैयाव ओमफ्राय दा आङो रिसेन्टलि www.urunodai.in आव ग्रेभियेन्स एप्लिकेसन फर्म साबमिट जेरावबो बयबो जाय रोंदों बिसोर बानायदों बे बानायनायाव आंबो बे खामानिखौ मावदों दा बे खामानिखौ मावबाय थानायावनो बिसोर अफिसनिफ्राय फैनानै आंखौ बुंदों माबायदि खामानिया जादों जोंनोबो देखाय अनलाइनावथ' जाफेरा अरुनदयआ मारै अनलाइनाव सोलिखो ओमफ्राय आङो जुदि नायनोबा बावनो नाय आं देखायगोन अफिसाव थौ होननानै आंखौ जबरदस्ति लांबाय अफिसाव लांनानै आं देखायबाय ओमफ्राय बेवहाय देखाय मारै खालामो आं देखायबाय नैबे साबमिट ग्रेभियेन्स एप्लिकेसनखौ जुदि साबमिट होयो दा बुंबाय बिसोर बे फ्रडसो बेथ' मोनाथ' आंनि खोथा नङा बे ग्रेभियेन्स एप्लिकेसन फर्मसो नोङो मानो बिदि मावनांगौ होननानै आंखौ बेहाय बिसोर जेरै मोनो बिदिनो बुबाय ओमफ्राय बुनानै जबरदस्ति आंखौ ब्लेंक पेपाराव साइन होबाय बिसोर दा बेनि थाखायनो आङो सरकारनाव आङो बेखौनो अनुरद खालामो दिनै आंखौ बिदि बुदों आरो आंखौ वार्निं होदों जे वेबसाइट समितिनिफ्राय नोङो प्रेसिडेन्टखौ रिजाइन होथारनांगौ जेरैबाबो नोङो मानो बे दखानदारफोरजों नों हारसिङै बर'ल' जानानै मानो नोङो प्रेसिडेन्टखौ दैथायगासिनो दं बे खोथाखौ आंखौ बुंदों वार्निं होदों आरो नों जुदि प्रेसिडेन्टखौ रिजाइन होआबा
खोथा दिगदार दङ आरो नोंखौ लायबावगोन आरो बुबावगोन आंखौ बिदि धमखि होदों दा बेनि थाखायनो आङो सरकारनिफ्राय अनुरद खालामो जे जाहाथे आंनि सेफटिखौबो इयुनाव नायो दिनै जोङो जेबो गोरोन्थि खामानि मावाखै जे गोरोन्थि खामानि मावैयाव जुदि जोङो बिदि बुजानांगौब्ला दिनै मा संसार सोलिगोन जे जायगायाव आरो बायसान्सनि बे अरुण'दय ग्रिभेन्स फर्मा जुदि डुप्लिकेटबा फाइनान्स डिपार्टमेन्ट अफ आसाम www.orunodaya.in खौ भेरिफाइ खालामनो थाखाय आङो अनुरद खालामो जे जाहाथे बे ग्रिभेन्स फर्मा नंगौना नङा बेयो जुदि फल्सबा आङो बेखौ आं एक्सेप्ट खालामनो लागोन आंखौ बुनायनि आङो पार्सनेलि आंखौ केस होदों आंखौ एटेम्प टु मार्डारनि टारगेट लादोंमोन बिसोर हा आं बेखौनो बिसार लुगैयो आंखौ जेरै बुदों ल'आव जे आयेन दङ बे आयेननि मथे मानसिखौ बुनायनि आयेनाव जा जायो एटेम्प टु मार्डाराव जा आयेन दङ बे आयेनखौ बिसार खालामनांगौ बाजार कमिटिखौ जोंनि बिसिबां दङ गासिबो दायथ' लानानै बयबो दखानदार जोङो ज' जानानै जोङो बुंदों जोंनि बाजाराव जोङो बेखौ बानायहोआ बेखौ फुरा फाइनाल जोङो माबा लाबाय फाइनाल डिसिसन लानाय बे गोजौनिफ्राय जुदि अर्डार फैयोबा हाइकर्टनिफ्राय जुदि अर्डार फैयोबा बेखौ जुदि लिखित'जों होयोबा जोङो बेखौ गनायगोन ओरैनो কথাটো গম পালোঁ মানে বিশেষ এটা মানে এণ্টি ছ'চিয়েল কাম কৰাৰ কাৰণে এজন দোকানীক ধৰি লৈ তাক অলপ শাস্তি দিয়া হৈছে কিয়নো পাব্লিক যিটো অৰুণোদয়ৰ কাৰণে এতিয়া মানে দৌৰি আছে তেখেতসকলক আকৌ প্ৰবঞ্চনা কৰি এতিয়া যে অনলাইন যোগে মানে এইটো এপ্লাই হৈ আছে সেইটো মিছা কথা কৈ এতিয়া বহু হাজাৰজন বেনিফিচিয়াৰীৰ পৰা সিহঁতক পইচা আদায় কৰি লৈছে তাৰ পৰা 200 টকা 300 টকা 500 টকা কৰি লৈছে যে হাজাৰ মানুহৰ পৰা এনেকৈ মানে প্ৰবঞ্চকৰ দৰে কাম কৰি আছে সেইটো ল'ৰাক আমি অলপ শিকনি দিব লাগে বুলি তেখেতক আমি ক'লোঁ কিন্তু কথা নামানাৰ কাৰণে আমি শাস্তি দিব লগা হৈছে সেইটো হ'ল আফচু সংগঠন হিচাপে আজিৰ কথা নহয় আজি 50 বছৰত ভৰি দিছে 50 বছৰলৈ আমি সাংগঠনিক কাম কৰি আছোঁ তাতে কোনো মানে আইন যদি আইনৰ নিয়ন্ত্ৰণৰ বাহিৰত থাকিলে আমি সাংগঠনিকভাৱে এইটো সমাধান কৰি আহিছোঁ কিন্তু আজি দেখা পালোঁ এই প্ৰবঞ্চকৰ হৈ আজি আইনে টিউ দিছে আৰু যোনে সাংগঠনিক লিডাৰ এজন ৰামপুৰবিল আঞ্চলিক ছেক্ৰেটাৰী হয় তেখেতক বন্দী কৰি এতিয়া লকাবত থৈছে সেইটো কেনেকৈ আইন হ'ব পাৰে গতিকে মই ক'ব বিচাৰোঁ আইনগতভাৱে ব্যৱস্থা ল'ব লাগে যদি এই প্ৰবঞ্চকক একদম নাৰ্জাৰীক ধৰক তেখেত মানে প্ৰবঞ্চনা দি আছে পাব্লিকক মানে টকাই আছে গতিকে মই অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ আমাৰ সংগঠনৰ তৰফৰ পৰা আমি এনেকৈ আগে পিছেও কাম কৰি আহিছে যেতিয়া তেখেতসকলেও গম পায় গতিকে আইনীভাৱে যিবোৰ ব্যৱস্থা আছে এই ব্যৱস্থাটো তেখেতসকলে লৈ থাকক কিন্তু ব্যক্তিগতভাৱে নহয় সাংগঠনিকভাৱে তেখেতক এৰি দিব লাগে আৰু যদি এৰি নিদিয়ে তাৰ ওপৰত আমি আলোচনা কৰিম তাৰ ওপৰত আমি ব্যৱস্থা ল'ম আজি চেৰপাংগুৰি অ'চি তেখেত সুশীল ছেত্ৰী তেখেতক আমি অনুৰোধ কৰিছোঁ বাৰে অনুৰোধ কৰা স্বত্তেও তেখেতে কোনো এটা পদক্ষেপ লোৱা নাই তেনে ক্ষেত্ৰত আমি এতিয়া এছপিৰ লগত আলোচনা কৰি আছোঁ ডিএছপি এতিয়া আহিব বুলি আমি গম পাইছোঁ আৰু এতিয়া চিফ মিনিষ্টাৰে কি কয় আজি চিফ মিনিষ্টাৰে ডিক্লেয়াৰ দিছে কি 6 লাখমান অৰুণোদয় আঁচনি মোকলাই কৰি দিব সেইটোলৈ পাব্লিকৰ এটা আশা আছে তো যে মানে সেইটো কেনেবাকৈ বা পাব পাৰোঁ নেকি কাৰোবাৰ আগত মোৰ যদি হৈ যায় এনেকৈ এটা ভাৱধাৰাটো তাকেই তেনে ক্ষেত্ৰত মানে আমি পাব্লিকক এনেকৈ প্ৰবঞ্চনা কৰিব নিদিওঁ আৰু সেই ক্ষেত্ৰত আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ মহোদয়ে তেখেতৰ দায়িত্ব লওক যে আমি ৰামপুৰবিল চেৰপাংগুৰি যি হৈ আছে সেই ঘটনা নিয়ন্ত্ৰণ কৰাৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা কৰক আমি চিফ মহোদয় আমাৰ ওচৰত নাই তথাপি তেখেতে এতিয়া মানে কথা পাতি আছে যেনেকৈ হওক बेवहाय नोंथांमोननि चेनेलनि दारै आङो दिनै फोरमायगोन बेवहाय खुनु मोनसे बेबसाय कमिटि ना मा कमिटि जों बेखौ मिथिया बेवहाय कमिटिनि मोनसे नाम फैनाङा आं खावलायगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बयबो नोंथांमोना मिथिगौ बेयो मोनसे फरायसा आफाद जानानै खालि सोलोंथाइनि बेलायावल' खामानि मावनानै थाबथायाखै जोंनि गासै रायजो राजानि थाखाय सुजुग सुबिदानि थाखाय जोंनि ओनसोलनि माखासे समाजनि माखासे जेंना जेंसिफोराव फरायसा आफादा जोङो आखाइ होबोबाय थादों दा बेबादिनो जोंनि सेरफांगुरियाव सासे इरागदाव नार्जारी होननाय सासे बेक्तिया सासे सुबुङा मोनसे अनलाइननि गेजेरजों बियो दिनैहाय मोनसे अरुणोदय स्किमनि मोनसे एप्लाइ खालामजायो होननानै गोबां रायजो राजाफोरखौ थगायदों थांनाय मास मोनथाम मोनब्रैनिफ्रायनो बिथाङा अरुणोदय
एप्लाइ खालामनायनि मुङाव 200-300 जोंनि साधारन रायजो राजाफ्रा जायफोरनाखि मोजां बाथ्रा मिथिया बे बिथांमोननिफ्राय थाखा फैसाखौ बख'नानै जादों। दा बेखौ रायजो राजा माखासे सांग्रां व्यक्तिफोरा जोंनो बुंनाय हिसाबै जिहेतु संगठना बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ होननानै बुंनाय बायदियै जोङो बिथांखौ गेजेर समाव खावलायदोंमोन जिहेतु दिनै बेबायदि प्रसेस गैया रायजो राजाफोरखौ थगायनो नाङा जायनि थाखाय नोंथाङा बेखौ खालामथ'नो नाङा होननानै बुंसेयावबो बिथाङा मानियैनि थाखाय जोङो मैया बिथांखौ बिथांनि न'निफ्रायनो जिहेतु बिथाङा खामानि मावफुबाय थानाय समाव जोङो सावरायनो फैदोंमोन बुंनो फैदोंमोन दा माखासे बादा बादि जानायनि थाखाय जोङो बेखौ जिहेतु जोंहा अफिसाव माखासे सिस्टेम थायो एबसु अफिसाव जोङो लांनानै सोंहैदोंमोन सोंहैनायनि बेलायाव बियो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायाव जों फिजिकेलि फंसे फंनै पानिशमेन्ट होनाय बियो माखासे सामाजिक बियो माखासे जायो बेयाव मोनसे माइनर बियो मोनसे दा बेखौनो लानानै सयज' खालामनो हायैनि जोंनि एगेन्स्टआव सेरफांगुरि थानायाव मोनसे एफआइआर होदों दा एफआइआर होनाय हिसाबै जिहेतु होनो हायोब्ला जोंसो होनो हायोमोन एफआइआरखौ होनांगौ होनोब्ला जोंसो होनांगौमोन दा जोङो माखासे जोंनि सामाजिक समाजावनो जोबलायलायनाय सावरायलायनायनि गेजेरजों माखासे केसखौ फोजोबबोयोखाय जोङो सिगांग्रो सानाखै बेखौ एफआइआर होनांगौ होननानै दा जोंनि एगेन्स्टआव होबाय जेब्ला जों बायद' जाबाय जोंबो दिनै होनो फैदों दा बेनि गेजेरावनो माखासे दिनै बिथांमोना माबा माबि कमिटिनि नाम बायदिसिना लानानै बेवहाय एसे दावराव दावसि खालामलायनाय मोनसे गाज्रि परिबेस सोमजिहोनो नागिरनायखौ जों नुदों दा बेनिखायनो जोङो दिनैहाय बिथांमोना जिहेतु होबाय जोंबो मोनसे रेजिस्टार एफआइआर खालामबाय रायजो राजानि मोनसे जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै पाब्लिकनिफ्राय फैसा बेयाव थगायनानै जानायनि एगेन्स्टआव जोंबो केस फाइल खालामदों जोंनि मिथिनायाव दासिम जों अफिसियेलि मोनसे तदन्त खालामनानै मोनदों जिहेतु अरुणोदय स्किमनि थाखाय बेबायदि अनलाइनफोराव एप्लाइ खालामनो हानायनि परिबेस गैथ'वा दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों फरायसा आफादनि जानानै खावलायगोन बेबायदि नंखाय बाखाय माखासे दखानफोरा गाव गावनि रांखान्थि खामायनायनि थाखाय माखासे धान्दा खालामनानै नंखाय फोसावलाबायनायाव जों जाहाथे हय साननानै बेखौ नंगौ साननानै जोंनि रायजो राजा जोंनि पाब्लिकफ्रा बेबायदि गाव गावनि सम नस्थ' खालामा थाखा फैसा नस्थ' खालामा जिहेतु अरुणोदया मोनसे प्रसेसजों फैगोन जेब्लानाखि बेखौ सोसननो हानायनि परिबेस फैयो अब्ला बेखौ अफिसियेलि मोनसे जोङो नटिस मोनखागोन दा बिनि गेजेरजों खालामगोन खुनु मोनसेबो आं दिनै खावलायदों बे जायगानिफ्राय खुनु मोनसे दखानफोराव बेबायदि दिनैनि थारिखआव बिदि अनलाइन एप्लाइ खालामनो हाया बिनि थाखाय जों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायदों जोंनि मिथिनायाव बियो 3 मास आगोलनिफ्रायनो बेबायदि बुंलायबावदों बिथाङा माने खुनु मोनसे माखासे जायगाफोराव बिसिडिसि ब्लक लेभेलफ्राव जायोबा पलिटिकेलाइज खालामो बिनि थाखायनो बेबायदि जोंनो सुबिदा खालामनो होनाय जादों अनलाइनावहाय आरो अनलाइनावलायबावनो बिथांनि बायदिबा गुबुन गुबुन दखानफोर अनलाइनाव बेखौ खालामनो हाया खालि बेखौ आंनि जायगायावल' खालामनो हायो जायनि थाखाय जों बेखौ गावनि न'आवनो खालामनो गोनां जायो होननानै बिथाङा बुंनाय मोनसे बाथ्रा दङ दिनै रायजो राजाफ्राबो बिथांनि एगेन्स्टै मिथिबाय जों फरायसा आफादा मैया बेखौ इनिसियेटिभ लानानै खामानि मावनायनि उनावहाय दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय जे नङामोन बियो होमबालाय नंखायसोमोन दिनैहाय जोङो फरायसा आफादनि बेबायदि खालामनायनिफ्राय मिथिबाय होननानै हयथ' जोंनि मिथिनायाव गोबां गामिनिफ्राय नैबे थानायावनो गाव गावनि माखासे अभियोगखौ लाबोनानै नंखाय थगायजानायनि थाखाय अभियोग होफैफिननो थाखाय बे थानायाव फैगासिनो दं जोंनि खबर मोनबाय थादों आरो जों खावलायगोन जायफोरनाखि व्यक्तिया बेबायदि मोनसे थगायजानाय खामानि मावजादों दा बे साफ्रोमबो फैनानै सेरफांगुरि थानायाव मोनसे गाव गावनि जे थगायजानाय इराग्दाव नार्जारिनि एगेन्स्टै केस कमप्लेन खालामफैनांगौ आं खावलायदों।